सावरायजों फरायबाय बिथाङा जोंनि बे गौथुमनि गोबां खामानि मावनानै दं दासिमबो बिथाङा प्रेसिडेन्टनि बिबानखौ लानानै मावगासिनो दङ आरो बिथांनि उनाव दङ आनन्द बसुमतारी बिथाङाबो जोंनि बे गौथुमजों एबा बाथौ धोरोमजों लोब्बा लानानै गोबां खामानि मावलांबाय बिथांखौ जों गांसे आर'नाइजों मान बावनाय जाबाय लोगोसे आरो बिथांनिफ्राय जों मान मोनगोन होननानै आसा खालामबाय बिनि उनाव दङ जोंनि गेजेराव दंबावो जोंनि बे धोरोमजोंनो लोब्बा थानानै गोबां बोसोर खामानि मावगासिनो थानाय आरो जों बोसोर मावबाय थानाय मानव गेदेर सुन्दरसिं गयारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों जोंनिफ्राय मान बावनाय जाथोंसै बिथाङानो सुन्दरसिं गयारी बिथाङा दासिमबो बाथौ बिफानजों जड़ित दङ मावगासिनो दङ आरो नोंथांनिखौ मावबाय थागोन मोनबाय थागोन आसा खालामो आरो बिनि उनाव दङ जोंनि गेजेराव मानव गेदेर जावदा प्रसाद मोसाहारि बिथाङाबो गौथुमनि बे बाथौ थानसालिनि गोबां खामानि मावलांबाय बाथौ गोजोन कालसारेल सेन्टारनि चेयारमेन बिथांखौबो जों गांसे आर'नाइजों मान बावनो सानदों बिथां नाम जाबाय जावदा प्रसाद मोसाहारि बिथांनिसिम खुलुमनाय जासिबाय गोसोसिनिफ्राय बिथांनिफ्राय जों बोसोन मोननो थागोन बिथाङा जोंखौ हेफाजाब होगोन मिजिंथिबाय आरो बेनि उनाव दं जोंनि गेजेराव बे गौथुमजों नांथाबबाय थानाय मानव गेदेर सैथजित नार्जारी बिथांखौबो सिनायथि होनो खावलायबाय लोगोसे जोंनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनाय जाथोंसै बिथां गेदेमामोननि थाखायनो जों दिनै बाथौ गौथुमखौ बिथिङै आवगायनो हादों आरो बेनि उनाव दंबावो जोंनि गेजेराव मानव गेदेर बेन्देश्वरी हाज'वारी बिथांखौ जों गांसे आर'नाइजों मान बावनाय जाथोंसै बिथाङानो बेन्देश्वरी हाज'वारी बिथाङा गोबां जोंनि बे गौथुमनि हाबा मावगासिनो दं मावलांबाय आरो मावबावगोन आसा खालामबाय आरो दा जोंनि गेजेराव दंबावो मानव गेदेर आनाराम बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव दङ बिथांखौ जों गांसे आर'नाइजों मान बावनो लादों बिथाङा जोंनि बाथौ धोरोमनि जानानै गोबां खामानि मावबाय नाथाय मा खालायदों बाथ्राया एसे नोजोराव बिथांनि जिउआ जाहाथे गाव जायो बिथांनि देहाया जाहाथे मोजां जायो बिथाङा इसोरनाव आर'ज गाबबाय बिनि उनाव दंबावो जोंनि गेजेराव निरन्जन बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव दं बिथांखौ जों गांसे आर'नाइजों मान बावनाय गोजोनथों बिथाङाबो जोंनि आरो बे मोनसे